आफादगिरि मोननानै आङो जोंनि क'क्राझार जिल्ला बड' साहित्य सभा आरो गासै आंनि जानानै भट होगिरि आरो भट होग्राखौल' नङा बर' थुनलाइ आफादनि गासैबो जिल्ला आरो बेवहाय नुजाफैनाय जोंनि जा आंनि मोजां लुबैग्रा बिथांमोननो आङो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ आङो जासिहरग्रोबाय आरो नोंथांमोननोबो आंनि साबायखरखौ जासिग्रोदों जे आफादगिरि जानानै आं गावखौनो गाव देरगानायबो मोनदों। देरगानाया नाम्बार 1 जाहैबाय मोनसेया जाहैबाय भट जालायनायखाय आङो एसे जाफेरि जारिमिन जानाय हिसाबै बर' थुनलाइ आफादाव एसे गोसोखौबो बारा गोजोननाय मोनाखै। दा फारसेजों खामानि बिबान गोलैदों खामानि बिबाना खौसेनि गेजेरजों बयबो आफाद बयबो गोरों गोरा बिथांमोनजों सावरायनानै खामानिखौ मावनांगौ। गोरों गोराफोरजों मोजां सोमोन्दोआव थानानै खामानिनि थाखाय बोसोन आरो हाबाखौ जुरिजेननाय बे खामानिफ्रा मावनांगौखौ आं सानदों आरो बे समाव जोंनि गेजेराव बेले बेजेया दङ हिसाबै बेले बेजेफोरखौ गावजों गाव जे माने बिबेद दंलायो गावजों गाव जे फाराग दंलायो बर' थुनलाइ आफादा बेखौ मावबोनांगौ आरो बे खामानिखौनो आंबो मावगोन आरो बर' थुनलाइ आफादनि जोनोमनि जारिमिनानो बेनोखा बर'फ्रा गोदोनिफ्रायनो गावस्रा गावस्रि धोरोमाव आरो राजखान्थियाव बायदिसिना समाजनि नियम खानुनफ्रा गावस्रा गावस्रिखा हारिया जौगानांगौबा खौसेया नांग्रोगौ खौसेखौ बानजायनायनि मोन्थोरानो बेनो बर' राव थुनलाइ आरो हारिमुमोन बेनि खामानि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौ मावगोन आङो बांसिन राजखान्थिया दिनै दं गाबोन गैया राजखान्थियाव मानसिनि गेजेराव फाराग थायो बे फारागफोरखौ गैया खालामनांगौबो नाजायो खिन्थु मालाबाबो राजखान्थियाव खौसे होननाय थाया दानो सोरजोंबा लोगो जागोन सोरजोंबा गावस्रागोन दा बेबायदिखौबो जोङो गेजेराव थानानै सुस्रांनायनि खामानिखौ मावनांगोन हागौमानि बेबायदियैनो जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ जौगाहोनानै गोजोर मोनसे हारि